खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन जब मेलाखौ दानिया अनलाइननि गेजेरजों खुंनाय जासिगोन मन्त्री चन्द्र महन पाटवारी बिथाङा बेखौ फोसावनानै होबाय थांनाय माखासे सान सिगां आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव जब मेला खुंफुंनायाव मोजाङै सामलायनो हायाखैमोन जायनि थाखाय लाइमोनफोरा जेंनायाव गोग्लैनो गोनां जादोंमोन बेनिखायनो एबारनिफ्राय जब मेलाखौ अनलाइननि गेजेरजों खुंनाय जासिगोन आरो बेनि थाखाय पर्टेल थियारि खालामगासिनो दङ होननानै फोरमायथिदों मन्त्री चन्द्र महन पाटवारी बिथाङा मख'नो गोनांदि बावैसो सिगां आसामनि दाब दाब जायगायाव खुंफुंनाय जब मेलायाव जेबो सिस्टेम गैयै जेबो आब्रुथि गैयैखौ नुनो मोननाय जादोंमोन बेनि उनावनो गोबां लाइमोनफोरा अजद दैखांदोंमोन बेनि उनाव मोजाङै सामलायनो हायैनि थाखाय आरो बिबानखौ मोजाङै मावैनि थाखाय गुवाहाटीनि डिस्ट्रिक्ट इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसनि सानै सिनियर अफिसियेलफोरखौबो सासपेन्ड खालामनाय जादोंमोन बिसायख'थिनि सम नङाब्लाबो बिजेपि दोलोखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन दोलोनि सुबुंफोरा बिजेपि दोलोआव हाबनाया जोबनानै थाङाखै क'क्राझाराव बिपिएफ दोलो आरो माखासे गुबुन गुबुन दोलोनि सा 150निफ्राय 200सो दैदेनगिरि आरो माखासे मावथि बिथांमोनहा बिजेपि दोलोआव मैया हाबदों बिजेपि दोलोनि एमसिएलए राजीब ब्रह्म बिथांनि नुजाथिनायावनो बे जयनिं हाबाफारिखौ खुंनाय जादों एमसिएलए राजीब ब्रह्मआ फोरमायथिदों दि जयनिं हाबाफारि खुंनायनि जेबो खोथा गैयामोन खालि माखासे दैदेनगिरिफोरखौल' जयनिं खालामहोनो लेंहरनाय जादोंमोन बे खौरांखौ मोननानै बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनि गासै सा 150निफ्राय 200सोआ बिजेपि दोलोआव हाबफैदों बिथांमोनखौ रावखौबो नारसिननाय जायाखै बिथांमोनहा गावसोरनि गोसो बायदियैसो बिजेपि दोलोआव हाबफैदों होननानैबो फोरमायथियो एमसिएलए राजीब ब्रह्मआ गुबुन फारसेथिं बिजेपि दोलोआव हाबफैनाय बिथांमोनहा एमसिएलए राजीब ब्रह्मनि दैदेननायखौ मोजां मोननानैनो बिजेपि दोलोआव हाबफैदों सिगां एमसिएलए राजीब ब्रह्मआ बिपिएफजों थानाय समाव बिपिएफजों दंमोन दा बिथाङा बिजेपिआव दङ बेनिखायनो बिजेपिआव हाबफैदों होननानै फोरमायथियो आरो बिजेपिनि थाखाय जि खामानि मावलांनांगौ बेफोर खामानिखौ मावलांगोन होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा थांनाय 17, 18, 19 आरो 20 डिसेम्बराव गुजरातआव खुंजानाय हादरारि आइनबल चेम्पियनशिप 2021आव देरहासारनो हानाय साथाम बर' फिसाफोरखौ मैया सिमेन्ट सापरि रेलवे स्टेशनाव सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद सानजा आरो सोनाब सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद जथायै बरायदों देरहासारनो हानाय हानजायाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि अमित गयारी अरुण बसुमतारी आरो कमलेश्वर बसुमतारी साथाम गेलेगिरिफोराबो आसामनि हान्जानि जानानै गेलेदोंमोन देरहासारनो हानाय बिथांमोनहा फोरमायथिदों दि गुवाहाटी एस'सिएशननि दीपांकर आजिम आरो मानास बिथांमोननि दैदेननायावनो आसामनिफ्राय सायख'जानो हादों आरो नेशनेल चेम्पियनशिपआव गेलेनो खाबु मोनदों बेनिखायनो बिथांमोननिसिम साबायखरखौ बावहरदों लोगोसे जायनाखि बिथांमोनहा रांनि जेंनामोन बेयाव ओनसोलनि एबसु आरो इउबिपिअनि मददजों सिगां फारसे आवगायलांनो हादों होननानैबो फोरमायथियो बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि हिरण्य सोरगियारि बिथाङा बुंथियो दि जायनाखि आइनबल गेलेनाया इन्टारनेशनेल लेभेलाव मिथिजाखानाय गेलेनाय बेनिखायनो बेखौ धेमाजि जिल्लानि सिङाव सिमेन्ट दख'रायाव लाबोनाय जादोंमोन आरो सिमेन्ट दख'रानि बर' माहारियारि आफादनि नाजानायावनो 31 अक्ट'बरनिफ्राय 1 सप्ताहनि थाखाय सोलोंथाइ बादा खुंनाय जादोंमोन बेनि फिथाइखौ मोननो हानानै गोजोननाय मोनदों होननानै फोरमायथियो लोगोसे बे सोलोंथाइ बादानिफ्रायनो सायख'जानानै आसामनिफ्राय गुजरातआव गेलेहैनो खाबु मोनदों आरो देरहासारनो हादों होननानै फोरमायथियो बिथाङा बिटिआर ओनसोलाव आरो सिक्किमाव टुरिजमखौ प्रमट खालामनो थाखाय बिटिसि सरकारा सिक्किम गभर्नमेन्टनो प्रप'जेलनि मेम'रेन्डामखौ गथायदों बे प्रप'जेलनि मेम'रेन्डामखौ बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा सिक्किमनि गिबि मन्थ्रि पिएस तामां बिथांनि आखायाव गथायदों बावैसो सिगां प्रमद बर' बिथाङा सिक्किमाव दावबायहैदोंमोन बेयावनो बिथाङा सिक्किमनि गिबि मन्थ्रि पिएस तामांनि गेंटकआव थानाय न'आव थांदोंमोन आरो बेयावनो प्रप'जेलनि मेम'रेन्डामखौ गथायदों प्रप'जेलनि बायदिब्ला बिटिआर ओनसोलाव आरो सिक्किमाव टुरिजम आरो टुरिजमजों सोमोन्दो थानाय जेसेबां एक्टिभिटिसफोर दङ बेखौ प्रमट खालामनाय जागोन आरो बे प्रप'जेलनि बायदिब्ला गंसे सिक्किम हाउस आरो सिक्किम टुरिजम इनफरमेशन सेन्टार बानायनो थाखाय क'क्राझाराव बिटिसि सरकारनिफ्राय हा एंगारनानै होनाय जागोन गुबुन फारसेथिं सिक्किमाव गंसे बड'लेण्ड गेस्ट हाउस आरो बिटिआर टुरिजम सेन्टार बानायनाय जागोन
म्यानमार हादराव दासिमबो गोजोन गैयै थासारिया जोबनानै थाङाखै। फिन म्यानमारनि मिलिटारिफोरनि गुलि गावनायजों सा 30निबो गोबां सुबुंफोरनि जिउ खहा। म्यानमारनि मिलिटारिफोरनि गुलि गावनायजों जिउ गोमानाय सुबुंफोरनि गोथै देहाखौ म्यानमारनि खाया रायजोआव सावहैनाय जादों। गोथै सावनायखौ नायनो थांनाय सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला गावथारजानायफोरनि मादाव आइजोफोर लोगोसे उन्दै गथ'साफोरबो दंमोन। बे जाथायखौ लानानै मिलिटारिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला गावथारजानायफोरा म्यानमारनि मिलिटारिफोरनि हाथियार लानानै नांग्रा सुबुंफोरमोन। लामायाव गारि लाखिनो बिथोन होसेयावबो गारि लाखियाव बिथांमोनखौ गावथारनो गोनां जादों होननानै फोरमायथियो। गुबुन फारसेथिं हाथियार लाग्रा आफाद खोरांनि नेशनेल डिफेन्स फर्सनि कामान्डारा फोरमायथिदों दि गावथारजानाय बिथांमोनहा हाथियार लाग्रा सुबुं नङामोन। बिथांमोनहा रिफुजि महरै केम्पआव थानाय सरासनस्रा गामिनि दाय गैयै सुबुंफोरसोमोन। मख'नो गोनांदि म्यानमार हादराव मिलिटारि रुल जानाया बोसोरसे जानो थांगासिनो दङ, गेजेराव दानसेल'सै। म्यानमार हादरनि दैदेनगिरि आं सान सु किखौ एरेस्ट खालामखांनायनि उनावनो म्यानमार हादराव मिलिटारि रुल जादोंमोन आरो जेब्लानिफ्राय म्यानमार हादराव मिलिटारि रुल जादों अब्लानिफ्रायनो गोजोन गैयै थासारिया जादों। मिलिटारि रुलफोरनि हेंथायै सोमावसारनाय गोबां सुबुंफोरखौनो मिलिटारिफोरा बुथारबोदों, जायनि थाखाय मिलिटारिफोरनि उदखारिखौ सहायनो हायैयाव गोबां हाथियार लाग्रा आफादबो जोनोम मोनदों। मख'नो गोनांदि बिसायख'थियाव बेले-बेजे खालामनानै देरहादों होननानै आं सान सु किनि हेंथायै अजद होनाय जादोंमोन आरो बेनि उनावनो बिथांजोखौ एरेस्ट खालामनाय जादोंमोन। जोनोम साननि सानसे सिगांनो बलिउडनि सुपारस्टार सलमान खानखौ जिबौ सौदों। मख'नो गोनांदि बलिउडनि मुंदांखा एक्टर सलमान खाननि दिनै गोथार जोनोम सान। बिथाङा 52 बोसोर बैसोनि जाबाय। गावनि जोनोम सानजों लोगोसे बर'दिन फोरबो फालिनो थाखाय बिथाङा पानवेलनि फार्म हाउसआव थांदोंमोन। बेयावनो बिथांखौ जिबौआ आखायाव सौदों। बेनि उनावनो बिथांखौ लोगो लोगो मुम्बाइनि कामथे देहा फाहामसालियाव थिसननाय जादों आरो एन्टिवेनम द'ज होनाय जादों। दा बिथांनि देहाया मोजाङैनो दं होननानैबो खौरां मोननाय जादों। बोसोरनि जोबथा रबिबार अदेबानि मैया लावखार ओंखाम जानो थांनायाव सानै गथ'आ दैयाव गब'नानै जिउ खहा जादों। बे जाथाया बक'नि आरेडङा लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव जादों। बक'नि आरेडङा लावखार ओंखाम जाग्रा थिलिनि खाथियाव थानाय दैयावनो बिथांमोनहा दुगैहैदोंमोन। बेयावनो सानै गथ'साया गब'नानै जिउ गोमादों। मुंफोरा मानास बरा नगावनि आरो बिकि कलिता गुवाहाटीनिफ्राय सा 40नि दोलोआ बक'नि आरेडङा लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव बोसोर जोबनायखौ बिदाय होनो थाखाय लावखार ओंखाम जाहैदोंमोन। बेयावनो बे दुखुनांथाव जाथाया जादों। साननि समावनो खावनाय जाथाय। साननि समावनो थाला दैखावनानै खावनानै लांदों 60,000 रांजों लोगोसे गोबां रांनि गहेना। बाक्सा जिल्लानि सुवापुर आउटपस्टनि सिङाव थानाय खोला भला बाथाबारि गामिनि बिष्णु बसुमतारीनि नखराव रावबो गैयैखौ खाबु लानानै साननि समावनो माखासे सिनाय मोनै सिखावफोरा 60,000 रांजों लोगोसे गोबां रांनि गहेना लानानै थांदों। जाथायनि सायाव बिष्णु बसुमतारीया फोरमायथिदों दि बिथाङा गला होयो, बेनिखायनो फुंनि समावनो बिसि फिसाय सानैबो खामानि फारसे ओंखारलाङो। जेब्ला 2:30 रिंगासो समाव न'आव फैफिनदों अब्लासो न'नि थालाखौ दैखावनानै रां सना रुपा खावनानै लानानै थांनाय जाथायखौ नुनो मोनफैदों आरो बे खावनाय जाथाया फुंनि 9 रिंगानिफ्राय 2:30 रिंगानि गेजेराव जादों होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे बे खावनाय जाथायखौ ओनसोलनिनो सोरबा सुबुङा खालामदों जानो हागौ होननानै सन्देह खालामो बिथाङा। मानोना सिखावा न'आव बिगोमाया माब्ला थाङो माब्ला फैयो बेनि सोमोन्दै खौरां दंखायोमोन आरो साननि समावनो थाला देखावनानै सिखाव खावनायनिबो गोहो दङ। बिथाङा फोरमायथिदों दि जायनाखि बिथाङा गला होनानै जायो बेनिखायनो बयजोंबो गोरोबलायनानै दंमोन, नाथाय जेब्लानिफ्राय राजखान्थियाव हाबदों सुबुंफोरा एसे गुबुन नोजोरजों नायदों। माखासे सान सिगांबो माखासे सुबुंफोरा बिथांखौ गाग्लोबनो थाखाय न'आव जमफैदोंमोन, बेनिखायनो दा जिउखौ लानानै गिनाय मोनदों होननानैबो फोरमायथियो बिथाङा। आसामनि सिलचराव बर'दिन फोरबो रंजाफुबाय थानाय समावनो दावराव दावसि जादों। प्रेसबाइटेरियान चार्चआव जादों बे जाथाया। मोनसे आफादनि सोद्रोमाफोरा चार्चनि सिङाव हाबनानै दावराव दावसिखौ खालामहैदों। आफादनि सोद्रोमाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला खृष्टानफोरा गावसोरनि धोरोम ख्रिस्टमासआव रंजानायाव बुंनांगौ जेबो गैया, नाथाय बे सानावनो हिन्दुफोरनि तुलसि दिबसबो जायो। नाथाय माखासे हिन्दुनि सुबुंफोरा बेखौ मिथियालासे ख्रिस्टमास रंजादों, जायजों बिथांमोनहा दुखु मोनदों होननानै फोरमायथिदों। प्रेसबाइटेरियान चार्चआव जानाय बे दावराव दावसिखौ उनाव पुलिसा थांनानै सामलायहैदों आरो बे जाथायनि सायाव रावबो एफआइआर होआखै, बेनिखायनो रावनिबो हेंथा राहा लानाय जायाखै। खालि सोंनाय फिननाय लानो थाखायल' आफादनि सानैसो सोद्रोमाखौ हमनाय जादों होननानै फोरमायथिदों। सिक्किमनि नाथुलायाव बेरायनो थांनायाव 275निबो गोबां
दावबायारिफोरनि गारिया नांथानानै थानो गोनां जादों। गोबां बरफ गोग्लैनायनि थाखायनो बिथांमोननि गारिया नांथानानै थानो गोनां जादों। उनाव इन्डियान आर्मिनि जवानफोरा बिथांमोननि थानाय आरो जानायनि राहा खालामनानै होदों आरो बोथोरा मोजां जाफिनोब्लानो बिथांमोनखौ दैथायहरफिनगोन होननानैबो फोरमायथिदों। मख'नो गोनांदि इन्डियान मेटेरलजिकेल डिपार्टमेन्ट IMDआ सिक्किमनि गोजौ बाहागोआव बरफ गोग्लैगोन होननानै फोरमायथिखादोंमोन। लोगोसे बोथोरनि गिबि बरफ गोग्लैनायाबो थांनाय शुक्रबारावनो गोग्लैजेनदोंमोन। दावबायनो थांनायाव बरफ गोग्लैनायनि थाखाय 275निबो गोबां गारिफ्रा नांथानानै थादोंब्लाबो दावबायारिफ्रा बरफ गोग्लैनायजों रंजानायसो लादों होननानैबो फोरमायथियो। बिहारनि मुजाफारपुरनि गंसे फेक्टरियाव बयलार बेफ्रुनानै सा 10 सुबुंनि जिउ खहा। बे बेफ्रुनाय जाथाया नुडल फेक्टरियाव जादों। डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ फोरमायथिनाय बायदिब्ला फेक्टरियाव बेफ्रुनाय जाथायनि सोदोबा फेक्टरिनि सोरगिदिं 1 किल'मिटार जानथायसिम गोसारदों। फेक्टरियाव जानाय बे जाथायाव रैखा खालामग्रा हान्जाया फैनानै रैखा खालामनाय खामानिखौ मावफैदों। बे जाथायजों जिउ गोमानाय नखरनि सुबुंफोरनो 4 लाख राङै होनो थाखाय बिहारनि गिबि मन्थ्रि नितीश कुमार बिथाङा फोसावबाय आरो जाथायनि सायाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो दुखु मोननाय फोरमायनानै थैनाय नखरनि सुबुंफोरनो 2 लाख राङै होनो थाखाय फोसावबाय। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।